लाथ' दा लाफिनगोन आं बेखौबो लाफिन माबायाव दोनबानो जागोन दे बे लाफालायनाङा आरो गरम देख्लिख्लि नुदों आंखौ नै दिनै खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दायो जोङो रामसातारि थांनो नागिरदों आरोना जोंनिफ्राय बारा गोजानबो नङा बारा खाथिबो नङा खोमा सालबारि बारनानै आरो बेसे गोजान थांबावनांगोनबा आंबो मिथिया फार्स्ट टाइम थांगोन आं थांफेराखै रामसातारि गामि आरोना बेयाव मानो थांनो नागिरदों होनबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था स' दायो नै ओंखारखाबाय हासबेन्डबो आंबो बिराद गरमखा आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम माने बेबो सासे इउटुबारानो आरोना जायखौ जों लोगो हमनो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो नुगोन आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला नै दायो मोनफैबाय जोङो रामसातारि गामियाव फार्स्ट टाइम फैबाय दिनैसो र' देखायगोन सोरनाव फैदों आब' फै जेबो नङा दे गरम जायो जानायालाय फैखायो आरो मोखां सुहैब्रबलायबाय गरमनि थाखायनो सासेया थान्दा मोनो मोखां सुबा नोंसाना आबैमोननाबो न'आ खाथि जायो इनो ओंखायनोथ' खाथि टेनसन गैया दसेनो थांलाय फैलाय ना खाथि नालाय सोरनाव फैदो नायदो हेल' लोगोफोर जोंहानाव फैदो आलासि जानो आब' संगिता मोननाव फैदो थान्दा होनायदो आङो स्प्राइट ओरैबायदि गरम गोलोमफ्रुनानै आंथ' अबस्थायानो गैला दायो नै थान्दा लोंसै फार्स्ट टाइम फैदो आं दिनैसो खोनाबाय थायो रामसातारि गामि खिन्थु दिनैसो फैफेरदो नोंबो लोंदो नों थांफिनगोन नामा दिनैनो मा नाथुर हर थानानै गाबोन थांदो हर थानानै नुदों आं आब' संगितानि भिडिअआव खिन्थु दै लोमजोबदोंमोन नायो नायदोना एबार दै बानाया बाराद्राय जादों नै बे जोंहा आब' संगितानि मादार माथो जुम खालामजाया आब' बायदि किउटआनो नै बिराद गरमखा ओमफ्राय गानस्लायनो होबाय आब'आ नै गानस्लायबाय दख'ना बोराय माने थान्दायाव इदियानो माबा गरमाव इदियानो मोजां आरोना बोराय नङा ओमफ्राय गोलोमफ्रुजोब्बाय बेसोरा नै जोंनो ओंखाम ओंख्रि संनानै बिस्राबो रावबो गैया नालाय आंनो संफैयो फैबाथाय बिमा हारसिंना ओमफ्राय संबाय ना ओमफ्रायो आब'आ संखांबाय आरो अरखौ खोमोरबाय नै बाहेरावनो संदों गरम नालाय मा संदों चिकेन लेग पिस ओमफ्राय आरो विंसबो दङ र' आं देखायनो नै टेस्टि जागोन नुखादों ना दा जाबाथाय मिथिसिगोन टेस्टिथ' जाखागोन गोथाव संना जाखाथारो मालाय दिनैसो ओमफ्राय मोनजासिगोन आब'नि संनायखौ दिनैसो मोनजासिगोन ओमफ्राय मालाय आब'आ जि मुथुथु लोदोदो मालाय गोजौ ओमफ्राय आंहा नायलाय ओइ गोजौ गाहाया समान नामा समानानोथ' आरो ओइ आं इसे गाहाय होमबाबो नङा नोंगोथ' आं इसे गाहाय समानलै आंखौ लोदोदोखाय नुदों खोमा नों मालाय मुथुथु बेसेबा मोदोमानो सेमनो सानबाबो सेमथारला समायखायो नोंजो इदिनो गोजौखाबो नालाय संखांबाय दायो आब'आ ओमफ्राय जानोल' बाखिसै मा होनो जोङो आंनि हासबेन्डजों आंजों फैदों आरोना नोंथांमोनाथ' नुखादोंआनो आरो मा खामानियाव फैदों होननानै बुङोब्ला दहाय आं बुंखादोंमोन ना मोनहैबाथाय खोन्थागोन होननानै आब'आ माने बिदिनो चेनेलनि एसे खामानि दङ आरोना ओमफ्राय दा जोंनि खाथि जायो नालाय ओमफ्राय आब'आ न'आव फैबाय ओमफ्राय जोंखौबो फन हरबाय ओमफ्राय जोंबो नै दा फैबाय आरोना जोंना खाथि नालाय होमबाबो आं खाथिबाबो दिनैसिमबो माने फैफेराखैमोन आरोना रामसातारि होननाय गामियाव फार्स्ट टाइम दिनैसो फैदों ओमफ्राय बेबो आब'जों सिनाखि जानायनिफ्रायसो नङाबाथ' फैनोनो मोननाय नङामोन
ओमफ्राय खाथिबाबो फैजाफेरामोन आरोना दिनै फैबाय फैनानै मोजां मोनबाय आब' मोननाव माबाबो मा होनो अमा बेदरबो जायानो नङाबाथ' अमा बेदर लायनो हागौमोन अमा बेदरबो जाया होनबाय नालाय संख्ल' खावख्ल' जागोन होननानै ओंखायनो आं दाउखौनो लाना फैदो आरोना गासिबो जानायखौ लाबोनायानो हामदो हासबेन्डआ जायो जानायालाय होमबाबो नांलायलाय एसे गरमाव बारा जाबांखायाबो जासाबसो ओमफ्राय आरो आं फुङावनो फैदोना आंनि ब्लगावबो नुखागोन होनलाय आं फुङावनो फैनानै माने 7टा बाजियावनो फैदों ओमफ्राय अमाखौनो रावबो बुथाराखैमोन जोङो सेकेन्ड टाइम लोगो मोनबाय आरो दिनैहाय ना फार्स्ट टाइम जोङो मिटआपआव इउटुबार मिटआपआव जों रङियायाव लोगो मोनलायदोंमोन रङियाव नङा बरमानिफ्रायनो जमा थांदों नालाय नोंथांमोना नायदोंबा बांसिनानो मिन्थिखागोन ओमफ्राय बिनिफ्राय दिनैहाय डाइरेक्ट आब'मोननि न'आवनो फैबाय आरोना नै ओमफ्राय नोंथांमोना जाय आंनि भिउवार्सफोर अननानै जाय आंनि साबसक्राइबारफोर अननानै माने खायसेयाथ' नायखायोआनो आब'नि भिडिअ आंबो मिन्थिखायो ओमफ्राय जायफोरा नाया मिथिया बिथांमोना थांनानै चेक खालामना नायहाय संगितास डायरिज बयबो नायहैबानो जाबाय सापर्ट खालामलायदो लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बयबो नायदो भिडिअखौ बयबो नायबानो जाबाय आरो बिराद मोजां ब्लग लाबोयो आंबो नायो आबो माने फानि खोथा बुंनो रोंसोयो आरोना बिराद गरम लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि खारथिंबाय थायोना नै गोसोमथार जादों मालाय बिनानावा जि गुफुरखा नङा नोंखौथ' नै गावदांदां नुदों नङा गोसोम नालाय गोसोम नङा एखेसो ओमफ्राय मा होनो नायबानो जाबाय नोंथांमोना बावनो नाङा संगितास डायरी बयबो नायदो आरो माने बिनानावनि जेसेबां भिउवार्सफोर दङ साबस्क्राइबारफोर दङ नायना होबानो जाबाय आंनिखौबो दे माने नोंनि चेनेलखौ सोरबा ना जोंहा बिनानावमोना बुजि मोना डायरी माबा दैमारि होनबाय ओमफ्राय आंबोथ' सानसेखालि दैमारिसो होनफ्लांदों ओंखायनोथ' ओमफ्राय नों बुंना होबायना मोनसे भिडिअजों डायरी होननानै इयावसो डायरी बिदि होननानै जों बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो जोंनि बर'आवबो गेदेर बिदि जालांनो हागोन ना मालाय हारिफोरनिखौ नुवाखै मालाय एकदमबारे गोजौनिफ्राय गोजौ आरो मालाय बयबो इदिनो मालाय हारिनिया गावजों गाव बिराद सापर्ट खालामलायो आरोना ओमफ्राय जोंनाबो बेबायदिनो जानांगौ ओमफ्राय दा नै आब'नाबो 3K जाबायना 3K ना 4K जाखो 4K जासिगोन आरोना जायां जाथारबाय नोंथांमोना गोसो जाबा दानो खालामना होनो हायो जाय नायगासिनो दं सापर्ट खालामगोन ओमफ्राय खालामबानो जाबाय बावगारनाङा संगितास डायरी डेइलि ब्लग नुनो मोनगोन नोंथांमोना आब'नि चेनेलाव ओमफ्राय जोङो गरमनि थाखायनो नै माने इथिंजा दंखलथिंजानो संदों नालाय आब'आ बाथरुम खाथियावनो इयावनो जिरायनानै नोंथांमोनजोंबो रायलायबाय आरोना जोङो स' बेनो बिथिंजा हासबेन्डआ आंना आब'नि इउटुबनि खामानिफोरखौ मावगासिनो आरोना जों सानैबो जमा फैबाय नालाय मा खालामबाय थानो गरमाव होननानै माने आब'आबो लिंहरबाय फैबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो ब्लगखौ शेयार खालामबाय मैया फैयासै आरोना मालाय माबायाव थांदोनो दारागाव थांदोनो मालाय जोंबो थांगोन गाबोनो मा होनोमोन बेखौ दैजिमा थांगोन जोङो आं बे ब्लगखौ दिनैनो होगोन नालाय नोंथांमोना मिथिखागोन आरोना गाबोन जों थांगोन दैजिमा आंनि हासबेन्ड आब' आरो जोंहा फंबायफोर थांगोन मटुमोनबो स' नोंथांमोना नेबाय था जोंनि भिडिअखौ फैगोन स' बेनो आरोना बिराद दुगैनोनो थांनो लुगैसोगारदों आंथ' सानसे दुगैना थाबाय थागोन दैयाव बिराद गोबाव माबायदि गोजोमना थाबाय थागोन आं मा सानना दं मिथिगौ आब' माने थांनो मोनबाथाय दैयाव ओरैबायदि गोबाव गोजोमना थागोन आं बिनि उनाव सान्दुङासो माबायदि जागोन मिथिला आरो बिरादनो खारथिं आं गोसोमथार जाना दङ लोगोफोर एखेसो सानैबो नोंबो एखे नङा जि गुफुरखायो नङा नोंगो एखे नङालै एखेसो नङा जायो आंना जि गोसोमनि बोरै एखेयानो सं आं एखे मोनना लादो दिलाय आखाइफोरखौबो नाया मानो नों गुफुरसिन नङा इमान गोसोम मोखाङा एसे गुफुर आरो नै आखाइफोरा एखेयानो नालाय एसेबाबो गुफुर नोङो नङा इलाय केमेरायावनो सिनायदों नुवाखै केमेराजों मोगथांजों नोंहाथ' नै नाया मानो नै नायनाय इलाय गुफुरलै एसेबाबो मिथिला ओमफ्राय आङो सान्दुङाव अयथासार खारथिङो ओमफ्राय नुखायोना आंखौ सान्दुं खारथिङो आरो नोङो माइआरि गायोना मालाय सान्दुं खारथिङो आङो मिथिंजा साहायाव जिरायना दंगासिनो हासबेन्डआ गिसिब सिबना नांगौ गोलोमजोब्बाय बेसेरा दैखौ लाबोनाय आब' गिलासै आंनो दै लोंदो ओमफ्राय आगै सासेया आंनो खामानियाव पुरा बिजि जागासिनो उपाय गैयाना जों गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ इमान खाथि जायगा आरो ओंखायनोथ' दिनै न'आव फैनायावनो लिंहरबाय जानायानो जानाय ओरैनो फैग्रानो थान्दा जाबाय अमा थान्दा जाबायनो जायोना सोरबा थान्दा लोंबाय बेनिफ्राय मिस्टि जाबाय दै लोंबाय आरो नै दायो दै साहा लोङा होननायखाय फुदुङासै बिराद गरमथार ओंखायनो थान्दाखौनो लोंबाय आरो
इसाना दै बाना जाजोबदोंमोन इखिनिया ओं बेसेबा लोमसावजोबदोंमोन इखिनिया पुरा लोमजोबदोंमोन ओइ माबायालागि उनखिनाय खोमा ना ओइ सिरियालागि थांदो सिरियालागि आं नुदोंथ' भिडिअ गोलोमजोबबाय आंना हौवाया सिबना हो अफार गरमथारना गरम दायो बेसेबा गोबाव जिरायबाय रायलायबाय मोजां गाज्रि ओमफ्राय दायो नै ओंखाम जानो जाबायनो ओंखाम मोनबायनो आब'आ ओंखाम खुरगासिनो देखायनो आङो मा संदों बिस्रा रावबो गैया आरोना बिमा ओमफ्राय आरो आब'नि फंबाय नै ओंखाम खुरदों इयो आब'नि बिमा मा जागोन मादै जागोन ना आयं जागोनथाय आयंआनो जागोन खोमा ओमफ्राय बिथिंजा नै आब' ओमफ्राय नै दालि बिथिंजा ओमफ्राय नै बिथिंजा बेदर दानि संनाया आब'आ जादो नोंबो जानोसै आब'आबो जाखाबा हामगौमोन नै हासबेन्डआ जिरायबाय जोंहा आब' नोंबो जाखाफैदो जोंजो दा आखाइ सुना होफैनो हागोन दे नांगौबाथाय जाफैखा नैयाव जागोन दे जालायलायोना जायो जोंहा जाखायो होमबा खान्थाल इखौ आंनो हरबाजोब नोंनिखौ जानोसै जा खोमसि नुदों नोंबो लानो देला ओमफ्राय बिथिंजा हासबेन्डआ जागासिनो ओंखाम ओंख्रि जाहोबाय आलासिफोरखौ दालि दहायनो दाखांबाय आं दाउ ओमफ्राय नै टेस्टिखा गोथाव जाबाबो जेबो जासाबदो आरो ओरैबायदि गरम इसोरासो मिथिगोन दा नै अखा दोमैलु एसे जादों दासो नङाबा दानिया आयु गरमानो लाजाखायामोन जाबाय थिगसे जाबाय नै उदै गेदेर जालायनाय जाबाय बुरजा जाखाबाय आब'नि संनाय ओरैबायदि टेस्टि जाखादों ओमफ्राय जानावसो माला ओंखामखौनो जानो हाया ओमफ्राय नङा गरम ना ओमफ्राय नै सिंगार फैलायबाय ओमफ्राय दा थांनांसिगोन दसे थानानै जोंहाबो आरो नेनानै मा सल' खन आं दामगोन खननो रोङा आं सल' दे आइ आब'आसो खननो रोंगौ मा होनो गाबोन जोङो दैजिमा थांगोन लोगोफोर माबायसाबा लामाफोरा खोन्थाहरनाय नोंथांमोना कमेन्टआव माथो दामिक सिंगार खोनासङो नामा नोंथांमोना दामिक सिंगारनि सल' खननायखौ मालाबा आपल'ड होगोन र' आं ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय दायो जों थांनो ओंखारबाय आरोना दख'ना गानहैनोसै ओमफ्राय अखाबो एसे हायां हायां जादों नालाय अखा हाबाबो थांसै उपाय गैया मानो होनबा जोंहाबो न'आव रावबो गैयाना आब'आ थासिगोन खोमा दिनै न'आव ना दिनै थासिगोन इयो बिमानि न'आव ओमफ्राय स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय बाय बयनिसिमबो बाय बाय नै सिंगार जानो ओंखारगासिनो नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय